ओमफ्राय गोनां बाथ्रा जोंहा नैबेयाव माबा जागोन 30 तारिख खालि जुलि जागोन। बिसोर सानै आरो ना मा गामिनि बिसोरो? नै माइरं जावग्राफ्रा बा नुफैबाय जायगायाव नायफैबाय आरो ना मा बुस्थु सानबाय थादोंमोन माबा मोनसे न'आव थानो सानदोंमोन आरो ना। खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो खनसे बरायफैनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङै दं लोगोसे आंबो नोंथांमोननि अननाय सापर्ट लोगोसे इसोरनि जोबोद मोजाङै दङ ना आं दिनै दंफैयो सिमेन्ट सापरियाव दा सिमेन्ट सापरियाव जोंहा नैबेयाव इउबिपिअनि मिरु इउबिपिअनि मोनसे कनफारेन्स जानानै थांगासिनो दं आरो ना बेवहाय थारिखआनो जादों 31 ओमफ्राय फेब्रुवारि 1 बेवहाय जानानै थांगासिनो दं आरो ना नैबे सिमेन्ट सापरिनि मेन एसपि बर' हाइ स्कुलावनो जागोन ओमफ्राय नैबे जिथुनाखि बादा बे बादाया जाहैबाय मानिकपुर गामिनि गेजेरावनो जायो आरोना सानजाहा नैबेयावहाय जाहैबाय एक्जिबिसन माखासे दं ओमफ्राय नैबे जाहैबाय मोसाग्रा खोमालै बियो बानायग्राफ्रा गैथ'आ दायो टाइमा बारा जायाखै नालाय आंबो बारा गोबाव थानो हाया ओंखायनो आं बानायग्रोखाबाय सिगां बेफोर नै बेबायदि मोसाग्लाङोना बेवहाय बेबायदि जागोन बायदि मोन्दों आं आन्दासाव ओमफ्राय नैबेबायदि लाइन माबा मोनसे जिरायग्रा होनानै दोननाय जादों ओमफ्राय बिराद गोरान जायो ओमफ्राय नैबे आंनि उनथिं नुहुरनायखौ नोंथांमोना दाख्लैनिफ्राय नुबाय थादों जानांगौ आरो आंबो दिनै दा एकदम नुफैबाय जायगायाव नायफैबाय आरो ना मा बुस्थु सानबाय थादोंमोन माबा मोनसे न'आव थानो सानदोंमोन आरो ना आं दासो सोंना मिथिबाय जोंहा बानायग्राफोरनाव बे टानेल आरो ना माबा मोनसे टानेल बेखौ मा रोखोमनि बानायदों दा बानायग्राफ्रा मिथिगोन मा अंख खालामनानै बानायदों नै बेखौ बिसोरो मिथिगोन आरो ना आं सानदों नैबेखौ नुवाखैमोन नालाय आं गेजेरनिखौ बे नैबेजों हाबलांनो ओरै बेजों थल' गबोगोन आरो ना बियो सिङाव ओरैनो हाबग्राल' ना माबा मोनसे दंथाय बेखौ मिथिलिया आरो ना ओरैनो सिङाव माबा मोनसे डेक'रेसन दङ नामा जोंख्लाब हाबनो हानाय सिङाव ओरैनो दा जास्ट दाद बाख्लाजों बानायनायखाय बेबायदिनो आरो ना डेक'रेसन खालामबा बिराद मोजां नुगोन ओरैनो बानायग्राफ्रा फंबायमोनहा बबेनि जायगानिखा दे लकेल गथ'फ्रानो बानायनो मोनदों मोजां जादोंलै गासिबो ना लकेलखा दे फरायनायफ्रा बेसे नोंसिना राजामोना बरिया खामानि होदों माने मानसिफ्रा बेफोरबायदियाव फरायबा खामानि होआ सानोलै माने खामानिबो खम नालाय दा मोनबाय दा खामानि नङा होमबा ओमफ्राय बेसे मोजां साजायनो फंबायमोना थ' डेक'रेसना कमप्लिट जाजोबा मिथिङाव मिथिगोन आं जानो देखायबायल' ओमफ्राय नैबे मेन गेट बेखौ दा माबानिफ्राय देखायगोन ओरैनोथ' नोंथांमोना माने बेयाव जेब्ला कनफारेन्सआ माने मिथिङा जायो अब्ला मिथिखागोन नङा होमब्ला अब्लाबो माने जायगाखौ आं नोंथांमोननो खोन्थासै आरोना मानिकपुरनिफ्राय ओरै हाबबोनानै मिथिङाथ' एसबि बर' स्कुलावसो नालाय मानिकपुर सेन्टारनिफ्राय ओरै हाबबोनानै ओरै सानजा एसे हाबबोनानै आरोना ओमफ्राय सानैसो आदैमोन दं नै बानायग्राफोर खोमा बिसोरो डेक'रेसन बानायग्रा फुरा न'खौनो साजायनाय जादों नै कमप्लिट जाजोब्बाय नामा आदैमोन बानायनाया नोंसोरनो गोजा बानायग्राफ्रा गासिबो नोंसोरनो आदैमोनहानो दा बानायग्राया बे मा दैखर माबा गलांबाय नामा बाल्थिं गलांबाय नामा बानायनोसै नागिरदों दे जोंहा नैबे आदैयानो फुरा नैबे गासैखौबो मेनेज खालामजोबदों आरो ना बबेयाव खनायाव मा दं बबेबा बानलु फांसे नांगौ नामा बबेबा माबा मोनसे थुलुंसि फांसे नांगौ नामा जोंहा आदैयानो सब मेनेजमेन्ट खालामजोबदों ना ओरैनो सारभिसेस नांगौ आरो बेखौ बानायनो बेयाव फ्राय जोंना मास मोनसेनिसो बारबाय ओरैनो साबैसेसो माबा नांदों बेवहाय बानायनो थाखाय साबैसेसो जेनेबा खामानि मावग्रा नांगौ बेयाव खामानि मावग्राया जोंहा आरो मेनेजमेन्ट आफादाथ' दंखायोसै आरो बेनि उनाव आङो दैदेनगिरि नायसनगिरि हिसाबै दङ बिथोनगिरि हिसाबै आं दङ बसुमतारी बेनिफ्राय जोंना लेबार माखासे लानाय जादोंमोन सिगां आरो मावथि लानाय जादोंमोन आरो हाजिरा हिसाबै लादों ओमफ्राय गामियारिखौ जोंहा बेवहाय 66 गामि दङ बेनिफ्राय बिथांमोनखौ माने जों गामिनिफ्राय बायदिसिना खामानियावनो न' लुनो माबानो फेरा खानो थाखाय सानसेयाव गंथाम गामिखौ लेंहरनानै बे हाबाफारिखौ रायजोनि हेफाजाबैबो मावनाय जादों हाजिरा हिसाबैबो मावनाय जादों आरो जों थाफाबाय थादों हदाय दा मास मोनसेनि बारबाय ओरैनो दा कमप्लिट जाजोब्बाय ना आथिं दा कमप्लिटखौनो होनांसिगोन कमप्लिट जाजोब्बाय दा मात्र ओरैनो फिसा फिसौ एसे साजायनो गोनां दं आरो बे जोंनि माने मोसौ गलि जाबाय ओरैनो गलियावहाय मा आइटेम बानायनाय जादों जेनेबा मोसौ गलियावथ' नांगोल जुंगाल थाबाय ओमफ्राय मोसौनि जेनेबा मुख्रा सुख्रा जेनेबा दोनदाल फागा जमा जासिगोन गारि गोदो गोदाय माने गारिया जोंनाव सोलिदोंमोन नैबे मोसौ गारि आरोना जोङो दोनबाय जोंनि आगजु महरै बेखौ गारि साखाखौ दोनबाय ओरैनो आरो बेबायदि गारि मोनथ्राखसै डाइरेक्ट गारिया गैथ'लाया साखाया थाबाय नालाय बिदिखौ जोङो लाबोना दोन ओरैनो आं दा नुनानै आसुरित मोनबाय दासिमहालागै बेखौ बबे गामियाव नागिरना मोनखो बेबायदि माबाखौ बोरिमुरि गामियाव
बेफोर गामियाव दङ नामा बेफोरबायदि आरोबाव दङ दंनायालाय खिन्थु दा बेबहार गैला गारि सालायला थारमाने गारि मटर जाबाय बिनि माबाफोरा एसे खमायनो हमबाय गैलानो फ्राय गैला जाबाय थ' ओंखायनो साखाखौल' मोनबाय आरोना ओमफ्राय बेफोरबायदिखौथ' फ्राय मिथिखासै जोंनि माबाफ्राथ' दंखाजोबसै गलियाव मा थायो नङा होमब्ला बे एसे इउनिकआनो बेखौल' मोनदोंमोन आरोना फ्राय मानसिफ्रा नुला नालाय ओंखायनो आं देखायबाय ओमफ्राय ओरैजाय मैगं थिलि दङ जोंहा बेफोरखौबो दंखायो नङा होमब्ला ओरैनो दानि जुगाव गैला हिसाबै बबे बबे आइटेमखौ एसे नागिरनांदों माइहुङाथ' प्राय भाग गैला आजिखालि माइहुङा दंब्लाबो सिगांनि बायदि माइहुं जाबनानै दोननो बिदि दोननो हानाय बिदि गैला आरोना गैला खमायबाय आरो थ' बेयाव मोनफ्रोमबो माने इन्सि खरि होननांगौ नङा होमबा मोनफ्रोमबो न'खरनि बारियाव मा नांगौ मा गैया नुजोबगोन आरो माने नोंथांमोना नायफै आं एक्सुवेलि दा प्रपार देखाया दा मा होनबा बारा इन्टारेस्ट जानाय नङा होनबा लास्ट माबायाव मुहूर्तआव ओमफ्राय ओरैनो आइटेमखौल' ओरैनो देखायगोन आं माने नैबे सौरा न' माने आलासि दुमसि थाफैग्रा आरो नङा होमब्ला बिहामजो लाबोगोन ओरैनो सिङाव माबा मोनसे आइटेम दं नामा सौरा न'आव नैबे थायो दै जोंना माने बेहाय माबाया फिसालाफोरा फरायगोन दसे जिरायगोन आरो नैबे शिबबा बेयाव हि थागोन ओमफ्राय जोंहा बेयाव सिंखौबो नायदो बिहामजो फिसाला थागोन हर थागोन बेवहाय आच्छा हिसान माबानि मार्कि जाबाय भि दान्दा बेबायदि आरो बेखौ सौरा न' होनो माने दानि गथ'फ्राथ' मिथिनाय नङा जों एसे एनै मोनबोदों बेफोरखौ एसे मिथिगौ आरोना ओमफ्राय नैबेफोरबो बे माने जोङो बोरायफोराव जिरायनो थाखाय बानायब्रबनाय आरोना ओमफ्राय ओरैनो बे जाबाय जों ओरैनो साधारन भाबै दंफां माबाफोरखौ ओरैनो गारलाबायो गतिके जिरायग्लांनो आरोना मोनसे जिरायग्लांनो हानाय मोनसे माबाखौ मोननो हायो आरो बे जाबाय जोंनि माबा ओइयो माने खिखरसालि ओमफ्राय जोंजा हासुसालि थाबाय ओमफ्राय जा दुगैसालि थाबाय आरो जों लोगोसेयैनो जोंहा दैखर थाबाय दैखरजों लोगोसे ओमफ्राय नैबे जोंना मेन न'आ जाहैबाय नैबे नङा होमबा न'खौ माने गोदोसो नुयोमोन जोङो एसे एनै नुबोदों बारु दा होमबाबो मोगथांजों नुथारबाय बारु न' सिङाव नै बेबायदि जायो ओमफ्राय न' सिङाव मा मा दं नायनि आदैया खोन्थागोन ओरै शिबबा टेबोल माने मा होनो आरो ओरैनो मा होनो बेखौ जेनेबा नाम दं नामा बैसां होनो आरो टेबोल बैसां फरायनाय बैसां आरो बुस्थु बानि आयना खानजं दोनग्रा बैसां नैबे खथायाथ' जाग्रा नङा होमबा ओरैनो जिरायग्रा संग्रा खावग्रा माइनाव थागोन बेयाव आथालोनो बेखौ माबा जाहाथे अरनिफोरा थाङा अरखिफोरा बेक्टेरि होया बिनि माबाखौ होबथानो थाखाय बे आथाल बनफोरबो दोनोना मालाबा आरो थाखाय बनबो फोराननो हाबाय ना गोरान फोराननो हागोन बायदिसिना फोराननो थाखाय अगदाबा नै खोमसिखाय बारा नुवाखै जानो हागौ दे देखायबायल' समबार खालि माबा खालि जागायो धर्मख्लि ओमफ्राय दंबावो गोबां आइटेम गोदोनि दरजानि साबिया नै लकार खेवनो हाला आरोना बिदि जाबाथाय जोबोद मोजां गोसोखांनो बानायदों दे ओमफ्राय दा सोंबावगोन र' हादे ओमफ्राय नैबे मा बुस्थु बस्थानिया बियो उन्दुनो थाखाय ओइ बाहेरायाव उन्दुनो थाखाय ओमफ्राय ओरैजाय बे जोंथ' बाथौसालि थाखाबाय गायथ'वाखैना बेखौ माला गायसनगोन गायगोन बे गायनायाव माबा मोनसे नियम निथि बानायगोन नामा आर'ज खागोन सिजौ बरायना लाबोगोन आर'ज खालामगोन नैबे जोंनि बाथौ माने दै गोथार सारनो थाखाय थुलुंसि बिबार बायदिसिना दुब्रि हाग्रा नांगौ थुलुंसि नांगौ जायगासि नांगौ बिबार नांगौ बेयाव साजायनाय जागोन आरो ओइथिंजा जोंना माबा थाबोबाय बायदिसिना न' बर'नि दिंखिसालि जाबाय दिंखिसालिजों दिंखियाव माइ सौबाय थागोन दाला सान्द्रि थागोन माइ सौबाय माइ आरि जाबाय आरो उवाल गाहेन ओमफ्राय आरो नैबे जिरायसालि माइ जावखांनानै आरो नैबे दिंखिसालि ओमफ्राय गोनां बाथ्रा जोंहा नैबेयाव माबा जागोन 30 तारिख खालि जुलि जागोन बिसोर सानै आरोना मा गामिनि बिसोरो सानैया गामि दंखायो आफादनि बेसरसालि जथुम्मा दिन्थिफुंसालि आबुं न'खराव थरायना गलापी गयारि गामि बिबारि सरगियारि आरो बिनय दैमारि गामि मानिकपुर खालार 30 जानुवारि 26 शुक्रबार समबार मोनाबिलि सोरबाफोर जुदि नैबे बिथांमोननि हाबा माने बेयावनो हाबा जागोन बिथांमोना बिसिनि हाबाखौ माने ओरैनो बोर बान्साफोर होफैनो गोसो दंब्ला
नुजाथिफैनो हागोन नङा होमब्ला बेनो 31 खालि रिसेपसन जागोन 31आव रिसेपसन ओमफ्राय 30नि मोनाबिलियाव हाबा ना 7टा बाजियाव बे जाबाय हिसानसालि आरो नैबेखौ जोङो माबा होबाय एम्फौ जालि फिसिगोन एम्फौ फिसिगोन एम्फौबो सफैगोन ना बेयाव एम्फौ सफैगोन एम्फौ जालि इयाव माबा होखागोन एम्फौ जालि ओमफ्राय नैबेयो दाउ गग्रा दाउबो फिसिगोन नामा इयाव दाउ दोनफैगोन मोजां दाउदैया मोनखाबाय जों माने मोनफ्रोमबो माने एंगेलनिफ्राय माने सेस्था खालामनाय जादों नङा होमबा ओमफ्राय नैबे बाख्रि ओरैनो बाख्रियाव मा आइटेम दं ओरैनो बाख्रियाव बाख्रि जायखौ बाख्रि होनो बे बाख्रियानो आरो माने माइल' दंसै आरो ना माइआथ' माइ थाखाबायानोसै दोनबायानो नामा माइनि आरोबाव माइ दोनबाय माइ दोनबावबायसो नै ओमफ्राय ओरैनो गासैनिबो मैगं थाइगंनि जोलैफोर माबाफोरा बाख्रि नालाय आलायनानै दोननाय मा माबि दं नामा दंबावो बहुद दङ दा फैजोबाखै आरो ना ओमफ्राय ओरैजाय जोंना बेयाव माबा थागोन बे फिसा फिसौ जायफोरा लेभेल हिसाबै लेभेल होनानै इयाव गथ' थागोन आरो थाजोबगोन ओमफ्राय ओरैजाय बेफोरखौथ' मिथिखासै जेखाइ नङा होमबा जेखाइ खफ्रि थिं नैबेयावबो दङ बारि फुरा न'खर गंसेयाव मा नांगौ दंजोबथारोना सोरबा रायजोबो जाफैगोन नामा माबा आदै थागोन थानायालाय खिन्थु दा एसे माबा फिक्स जाथ'वाखै फख्रिखौ जों नैबे फख्रि नाखौ हगारसिगोन ओमफ्राय नैबावबो माने माइबो गायबावबायसो नै रानि बेथ' थाखासिगोन थागोन ओमफ्राय बेखौ खोथिया फोनानै दोनबाय फुख्रि ओमफ्राय ओरै खोथिया ओमफ्राय ओरैजाय ओजोंहा मैगं फोदोंमोन माने मैगङा साक्सेसफुल जायाखै गोरान जाहैबाय ना जाजोब्बाय नालाय फोदोंमोन फोनायालाय लाइ थाबाय ओरै मुला थाबाय आरो बेथिंजा माबा फोदोंमोन जानो नागिरदों सामब्राम गायदोंमोन बोथोरा गोरानथारना जायगायाबो ओंखायनो एसे ओरै जुखाम फोदोंमोन हालदै गायदों हालदै जौथ'वासै दा रज'थ'वाखैयानो रज'बावगोन ना जोगोनार गायदोंमोन हय सेर एकदम अबस्था माने माबा खालामनो हायाखै गोबाव नांगौना रज'नो फान्थाव मैगं थिलिया जोबोद गिदिरानो बानलु गायदोंमोन खिन्थु आलु बाङाय होनानै ओइ मुला ना मुला बेयाव गोजा ओमफ्राय बेखौ जोङो माबा हिसाबै आलुखौ गायदोंमोन दिसि आलु नामा बेखिनिया माबानि देसिनिया गैया बादामाबो रज'दिया आलु गायदोंमोन माने जोलैयानो थिग नङामोन नामा बेगरा कबिखिनिखौ कबिया बालायावनो जाखाथारनाय बादामा गायदोंमोन दा जास्लाबनो हादिया आरो बे मैगंखौ जायो फ्रायफ्रानो दा माबानो नागिरला सुखा मा गोखै नामा एसे गोखैयानो बिलाइ फिसा फालें गायदोंमोन ओमफ्राय गाजर गायदोंमोन दा जाखांनोनो हालिया बोथोरा गोनांथार गायदोंमोन बेयाव जादिया रज'नो रोंदों ओमफ्राय जुखाम गायना होदोंमोन बुस्थुआ जाजोब्बाय एसे समायना नुगौमोन बेखौबो एसे गाबोन समनो लागे आइ बस्थु एक्जिबिसननि मेन गेटआ नैबेनो खामानि मावग्राफोर थानायबा एसे सोंनानै खोन्थानो हागौमोन आङो सोब नोलोनि गोजा नैबे गोजौआ ओमफ्राय नैबेखौ मा सिस्टेम बानायनोथाय मिथिया जिखुनु जायगा लास्ट ममेन्टआव माने बुस्थुआ फाइनाल लुक जाबा एसे नायनो मोजां नुगोन दा बानायनायखाय एसेबां मोजां नुवाखै आरोना थ' बेबायदि जास्ट एसे देखायबाय आङो फैयै नैबे मानिपुरनि सानजा फैनाय लामाजों ओरै फैबाय आङो ओमफ्राय फैनानै थिग नै बिथिं जायो आरोना माबाया डाइनिं हला जाग्रा लोंग्राया नै बिथिंजाय डाइनिं हला गुदिनिफ्राय नैबेलै खाथिनिफ्राय बेबायदि बना ओरैबायदि बुरजा नै बेवहाय माखासे खामानि मावग्राफोर खामानि मावगासिनो बबाव लांनो नागिरदों बनखौ फांबैसे दंफां नायनायलै आयंमोन बेवहाय आदैमोन बिराद बुरजा माथो बबाव लांनो बे बनखौलाय दालाय हा ओंखामखौ इयाव दा संगासिनो आरो ना मा गामिनि नोंथां हा थादुना बबेथिं बेलाय गामियालाय एकदम खोलाहा ना बोरिमुरियावनो सानबेसे जागोन नोंसोर खामानि मावनाय बेयाव मास मोनसे नोंसोर बन सिनग्रायाबो नोंसोरनोमोन ना बेलेगा दे आयंमोना मावगासिनो दंलै खस्थ'नो बेवनाबो नोगोद खानाय फख्रियाव दा बेलेग बे खामानि मावग्राफोरनो ओंखाम संगासिनो दंना मार्च फार्स्टफोरनो
थ' बेफोरनो नै ओमफ्राय नैबेलाय मा नैबे न'आ संग्राफोर नै माइरं जावग्राफ्रा बा सानबेसे जावखोलै माइरंखौ साननैयाव जौजोबबाय बर' हिन्जावफ्रा देन्जार गोजालै खामानि मावनायाव अबे साम'आलाय साम' मोनगोन बेल' साम'आ दा जानोना मिथिङाव जानो बिलाय दे आंलाय मिथिङाव मोनजागोनसो खोमा होनदों ओमफ्राय संग्राफ्रा आदामोनानो सोरथो खामानि मावग्रा ओमफ्राय इनचार्जआ गैयाना बेनि डाइनिंनि इनचार्जआ आदा फै एसे रायज्लायनि नै जोंना डाइनिंनि आदाया एकदम मेंनानै उन्दुनासो दं ओरैजायबो बाब बाब दंफैखाजोबसै गासिबो आदाया जोंना डाइनिंनि इनचार्जआ नोंनो नङा होमबा ओरैनो खै हाजारसोनि जानाय आइटेम बानायदों दा ओरैनोथ' बेयाव जोङो खनसेयाव ओरैनो 2000 खरि हाबगोन मोनसे माबायाव ओमफ्राय बेयाव 2000 जाखांनायनि उनाव हरै 2000 जाहोगोन बेखौ साफा खालामगोन जोङो मोनबेसेसो डिस्ट्रिक्टनि ओरैनो दा डिस्ट्रिक्टआ मोन 22 डिस्ट्रिक्टनिफ्राय फैगोन 22 मोन 22आव आपनार बिसोरनिफ्राय ओरैनो जोङो 3000सो मानसि फैगोन बायदि आन्दाज खालामदों आरो सानबेसे बानायदों जानायखौ ओरैनो जानाया जोङो 29 अक्ट'निफ्रायनो जाहोनाय जागोन बेवहाय फुंनिफ्रायनो आरो 29 अक्ट'निफ्राय 1 फेब्रुवारिसिम जाहोनाय मा आइटेम जानायाव दा मा आइटेम दं ओरैनो जानाय आइटेमा जोंनिया सानाव जों ओरैनो बेदरखौ होनायदो ओमफ्राय मोनाबिलियाव जोङो मिरामिस होहांदो जानायनि आइटेमखौ आरो ओमफ्राय मोनसे खोथाया जाहैबाय दाथ' रायखांथाराबा उफाय गैया नामा डनेट ओरैनो सोरबा दं नामा डनेटखौथ' होनाय दं बेखौ एसे फाइनेन्सनि इनचार्जफ्रा मिन्थिगोन खिन्थु रायजोनिफ्रायबो जों कालेक्सन खालामनाय जादों आरो खनसेनो सानसेयाव आं उमुक थुमुकनि जानाय बिदि डनेट गैया बिदि थानोबो हानाय खिन्थु जोंनिसिम जों इनफरमेसन मोनथ'वाखै आरोना ओरैजाय नैबे टेपआ जाहैबाय जोङो दैनि सुबिदा खालामना होदो संनायनि थाखाय बेयाव हा सिंजों लांनाय जादों टेपखौ जोङो माने बेखौ मा खालामगोन दायो टेपफ्रा बे टेपखौ माने जोङो बेनिफ्राय मा होनो पाइप होगोन पाइप लांगोन आरोना लांनानै खुलिनानै माने सुनो हानाय ओमफ्राय जानानै आखाइ सुनाय जानाय दं ओरै नैथिं ना ओरै आखाइ सुनाय दं बिराद मोजां सिस्टेमखौ मोजां फेसिलिटिया जोबोद मोजां आरोना एबार गोदोनि बायदि बानायाखै सिस्टेमखौ बिराद मोजां जोङो गोदोनिफ्रायनो बेयाव मिथिं जाबाय थाग्रा मानसिखौनो बेबायदि नुफेराखैमोन आरोना देग्लाय एसे स्टेन्डार्ड जादों बुस्थुफ्रा बानायनायफ्रा स्टेन्डार्ड खालामना होदों जोङो ओमफ्राय जायगायाबो गोरान नालाय बिदि दैथि जानाय नङा आरोना नैबेयावहाय लाइन आखाइ सुग्रा दंखायो लाइननो ओमफ्राय जाबोर गारनायखौ जोङो माबा होगोन मुस्रि खाना होगोन माने माबाखौ गारनो आरो नैखौ जावखांजोबगोन नामा गासिबो माबागोन एसे गोथौ नांगौ नालाय हाजार मानसिनि जानायथ' माने मुस्रि होगोन जों माने गारि गुबुनाव लांनानै जों गारि नाखानाय सुबिदा खालामनाय माने सिस्टेमखौ मोजां खालामनो मोजाङानो जादों स्टेन्डार्ड जागोन बहुद स्टेन्डार्ड जागोन नुनायाव नङा होमबा दाथ' आइटेमफ्रा सफैजोब्बाय गासिबो जाग्रा सफैजोब्बायानो ओमफ्राय 29 अक्ट'आव बाखि जिल्लानि मानसिया सफैजोबगोन जोंना किसुमाना 29आव सफैगोन बांसिनानो मैयानिफ्रायथ' जों माबाखौ दोनजेनबाय मा होनो मास पास बेनिफ्राय माबा गथ'फोरखौ एसे थाफैजेनबाय बबे जायगायाव थांनोसै दा बेयो बैयाव दं जायगायाव आरो जानाया मैयानिफ्रायनो जों जागायबाय मास पासनि गथ'फोरखौ मैयानो 1000नि जाहोदो दिनै 1500 मानसि जागोन कन्टिनिउ माने फुंनि मोनानि बिदिखौ जों जाहोबाय दं आरो दा बर्थमान जानाया दा अबाव जादों जानाया बै जोंनि अफिसाव जादों दा जानायखौ बैयाव खालामथ'दों माने जोङो 29 अक्ट'निफ्राय बेवहाय खालामगोन आरो ओरैनो ओमफ्राय बेवहाय जेनेबा खामानि मावग्रा जेनेबा खुरग्रा माबाफ्रा गामिनिफ्राय लेंहरदों ना माबाखौ जोङो दा बर्थमान जों गामिनिफ्राय लिंहरथ'वाखै ओमफ्राय मोननै गामिनिफ्राय जों लाथ'नाय जादों आरो बे बिथांमोनखौनो जों हाजिरा सिस्टेम होनायनि खालामनायदों गामिनिफ्राय लिंहरनोबो जोंहा गेवला मेलायाव थानो गोनां बहुद गोबां नांगौ जायो बेनि थाखायनो जोङो मोननै मोनथाम गामिनिफ्रायनो डाइरेक्ट माबायै कन्टेक्ट होनाय बायदि खालामना होनाय जाबाय आरो ओमफ्राय आदा मोनसे खोथाया जाहैबाय जोंनि डिस्ट्रिक्टआवथ' बेबायदि नुफेराखै आङो जानायाथ' टेबोल डेस्क बेन्च जागोन ना डेस्क बेन्च जाजोबगोन आं माने गुबुन डिस्ट्रिक्टआव नुनायखाय जोंनियावबो जागोन नामा साननाय आरो बेयाव लांदां नुनायखाय बिराद मोजां डेस्क टेबोल आराम जिरायना मोनजानांगौ ना राननाया जों गावसो रानगोन जिरायनाल' जानांगोन जिरायना जानांगौ जोंनि गुबुन डिस्ट्रिक्ट ओरैजाय सोनाबथिंजों जों नुयो माने जिरायनानैबो जि मोनजाया माने टेबोलाव दोननांगौ गसंनानै जानांगौ जोंना बिदिनो आरो जायखिया फैनांगौ जिरायनांगौ जों गावनो खुरनो हागोन खुरग्रा दं लाखाजोबदो जोङो हाजिरा गासिबो माने रायजोनिफ्राय जों भलेन्टियार्स लिंहरदो बे गथ'फोरानो खुरनानै जाहोगोन आरो बिथांमोनखौ जों डिस्ट्रिक्टआव बिदिनो जाखायो नङा होमबा जों खस्थ' खालामो जाग्राफोरखौ ना दे गोजोननाय थाबाय आदा दे थालाय फैगोन थ' जाग्राया नैबे बिराद गुवार माने
खोन्थाखाबाय आदाया खोन्थाखाबाय बेसेबां हाजार बेसेबां जन जाहोगोन खनसेयाव आदाया खोन्थाखाबाय थ' फैदोल' आरो ना नोंथांमोना नायफैदोल' जेब्ला प्रग्रामा जायो फैदोल' नायफैदोल' बाहागो लाफैदोल' माने आइटेमा सब जाखाजोब्बाय एसे एनै दंबावो आरो ना माने समा दंबावो जिहेथु माने कमप्लिट जाथ'वाखै अब्लाबो माने गुत्तै सिंनि खामानिफ्रा जाखाजोब्बाय नैबे सानै एफा एनै नैबे ट्रिपाल होनाय दंबावो ओमफ्राय डेक्स बनो दंबावो आरो ना बेफोरनो एफा एनै खामानियानोसै डेलिगेट हाउसआ माने डेलिगेट माने आलासिफोर थाफैग्रा नङा बेबायदि जाबाय आरो ना एखेबारे बिराद गिदिरखा मोनफ्रोम डिस्ट्रिक्टनियानो बेयाव थाफैजोबनो मोनगोन केतिया कमप्लिट होबो आपनार काम 28 तारिख ओमफ्राय नैबे उनथिं नुहुरनायफ्रा सब बे माबा गोजा आरो ना बे बाहेरायाव थांग्रा बाथरुम बानायजोबदों गासिखौबो जिगाबफ्रा दंफैखाजोबसै এইটো ভিতৰত একদম খালী থাকিব না এনেকুৱা পাৰ্টিজন ডিষ্ট্ৰিক্ট ৱাইজত কিবা থাকিব না जायखिजाया बेनो डेलिगेट हाउसआ बेखिनियानो देखायबायल' आङो मेन गेटआ दासिम एसे जाथ'वाखै नै बेबायदि जानानै दं मेन गेटआ कमप्लिट जाथ'वाखै फ्राय खामानियानो दंबावो एक्सुवेलि जायाखै फ्राय बेफोर खामानिया सानहर जायो नालाय जागोन जोबनायसिमाव ओमफ्राय नै बेबायदि जानानै दं आरोना बेबायदि डेक'रेसना ओमफ्राय बेनि सिङावनो जों मार्च पास्ट पार्टियाबो मार्च पास्ट गेलेगासिनो मोसाखावरिफ्राबो मोसागासिनो नालाय मोसागासिनो जिहेथु नाय नोंसिनालाय मा जागोन इयो मा लामा मेन पेन्डेलानो बेनो दै सबसे जौसां मेन पेन्डेलानो बेनो ओमफ्राय बे थिंनि बेयावनो फुरा बेयावनो मार्च पास्ट दंखागोन नालाय मार्च पास्ट जि जायगायाव होगोन बेवहायनो माने प्रेक्टिसखौबो बेयावनो खालामखानाय जादों आरोना पेन्डेलानो बेनो आं माने सान उल्थाबाबो देखायनोसैलै नै ओमफ्राय जौसाङाबो एकदम पारमानेन्ट जाखाबायलै बिसिनि जौसाङा नैबे रायजोफोर जिरायग्रा बिराद गुवार मथथे फिल्डआ आधासिम जाखादों गासिबो माने पेन्डेलानो गोजा आरोना अयथासार गिदिरखानो ओरैबायदि गिदिर बाबा ओरैबो फ्रायानो फिल्ड गंसेखौनो लाजोबखानाय आरोना ओमफ्राय नैबे जाहैबाय मेन सेन्टार बे जाहैबाय मेन सेन्टार ओरैजाय बेनिफ्राय फुरा मोजां नुहुरो आरो माबाखौ जौसांखौ बागुरुम्बा मोसाग्राफ्रा नै बेवहाय दाख्लै मोसानायफ्राबो फ्रायानो दंजोबो नै गोरों गोजाखा गासिबो दालाबो एसे जोबथ'लायबाय मेंबाय नोंसोरो दाख्लै मोसानो मोन्दोंमोन नामा ना मोनाखै गोदान गोदाना नोंसोरो गुवाहाटियाव मोसानो मोनाखै थाङासै नोंसोर रावबो गैया गुवाहाटियाव मोसाग्रा रावबो गैया गोदान गोजा गासिबो बे गेजेर दं खोमा नङा होमबा रोंखाजोबोलै बर'फ्रा बागुरुम्बाखौ बिराद बुरजा होमबाबो नै नोंसोरो दाख्लै मोसायाखैमोन ना गुवाहाटियाव मोसानो मोनाखै खनसेयाव मेंजोबबाय माथो नै मोसाग्राफ्रा थ' लोगोफ्रा आं बेखिनिखौनो देखायबाय नोंथांमोना जेब्ला जायो अब्ला फैनानै नायफैबाय जाबाय नङा होमबा बेनो मेन पेन्डेला ओमफ्राय मेन गेट हिसाबै बेनो आं बेखिनिखौनो देखायथ'बाय ना मानो होनबा माने गासैखौबो देखायजोबा नोंथांमोना नायनो इन्टारेस्ट मोननाय नङा ओंखायनो एडभान्स माने सिगांग्रोयै बेखौनो आं नोंथांमोननो देखायबाय आरोना फै बयबो बाहागो लाफै बर'नि जिथुनाखि सावराय माबायल हिसाबै बयबो खौसेथिखौ देखायफै नङाब्ला जोंनि जिथुनाखि BKWC सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामिनि बयबो रायजो राजाफ्रानो बाहागो लाफै नङाब्ला
थ' अब्लासो जोंनि बर'फोरखौ माने खौसेथि दं होननानै बयबो मिथिगोन नालाय बयबो बाहागो लाफैलायनांगौ आरो ना थ' आं बेखिनिखौनो देखायबाय नोंथांमोना नायनानै माबायदिखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामनानै गालांनो दाबाव आरो ना आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय गासैनिसिमबो खनसे थेंक इउ फर वाचिं